हेलो लोगोफोर बरायबाय बड' Gr.4 अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां दङ डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि एग्जाम जोब्बाय Gr.3 Gr.4 आरो लोगोसे दंबावो बेनो जाबाय ड्राइभार पस्टआव फाइनाल सिलेक्शन बोरै खालामगोन एसटी वाइसआव कास्ट वाइसआव जों बोरै नायगोन एबा बोरै खालामनायखौ नुनो मोनो बेनि सायाव नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों आरो बेयाव गोबां डिपार्टमेन्ट्स थागोन थ' नोंथांमोना बेयाव साफा साफा साख्रि मोननाय जागोन दा गोबाव खालामा लोगोफोर नोंथांमोना बड' Gr.4 अफिशियेल इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा फाइनाली 82,000 साबस्क्राइबार्स कमप्लिट जाबाय देन थेंक इउ स' माच नोंथांमोननि थाखाय दा जायखिजाया जों थांनि फे अफिशियेल साइटआव बेनिफ्राय जों माबायदि रोखोमै सिलेक्शन प्रसेस खालामो जों बेयाव डिसकास खालामगोन दा जायफ्रा ड्राइभार पस्टआव एग्जाम लिरगोन स' नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनोब्ला नैबे Gr.3 आव फैनांगोन बे नोंथांमोना Gr.3 आव फैनानै बेयाव एडमिट डाउनलड खालामनो हायो बेयाव नोंथांमोना एडमिटआव क्लिक खालामदो आरो बेनिफ्राय लगइन मोनसे मोनदोंना स' नोंथांमोना बे लगइनआव क्लिक खालामदो बेनिफ्राय नोंनि एप्लिकेसन नाम्बार आइडिखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामबानो एडमिट कार्ड डाउनलड मोनगोन ब्रेकेटआव ड्राइभार पस्ट थाखायो बेयाव नोंथांमोना डाउनलड खालामदो एग्जामा 11 सेप्टेम्बराव जागोन बेनिफ्राय स' नोंथांमोननि टटेल मार्क्सआ जाबाय 150 अके स' 150 बेनिफ्राय 100 कुइसन थागोन आरो 2 घन्टा नोंथांमोनाहाय एग्जाम लिरनो मोनगोन दा बेनिफ्राय सिलेबासखौ नोंथांमोना नायदो आं डिसक्रिप्शनाव लिरना होबाय बेयाव आं नोंथांमोननो गासैखौबो होला बाट नोंथांमोना डिसक्रिप्शनाव नायबानो जाबाय जेरै ससियेल स्टाडिज दङ ससियेल साइन्स दङ बेनिफ्राय लोगोफोर मेथ्स दङ जिके दङ इंलिश दङ मेन्टेल एबिलिटि टेस्ट एबा रिजनिं दङ अके बेखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय देन बेनिफ्राय जोंहा सिलेक्शन प्रसेसआ बोरै खालामगोन फाइनालाव आरो लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्सआव थांगोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जेरै इरिगेसन एग्रिकालचार बेनिफ्राय सयल कनजारभेशन बेनिफ्राय स' बेनिफ्राय गोबां रोखोमनि दंबावो स' नोंथांमोना जि काट अफ सोलिगोन बेयावनो नोंथांमोना मोननाय जागोन स' बेनिफ्राय Gr.3 Gr.4 एग्जाम जोब्बाय नालाय दानिया फाइनाल सिलेक्शनखौ बोरै खालामगोन बेनि सायाव जोंहा माखासे बुजिनांगौ थायो दा लोगोफोर कास्ट वाइसआव काट अफ थाङो दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेरै एसटिनि थाखाय एसेखिनि पस्ट दङमोन एससिनि थाखाय एसेखिनि पस्ट दङमोन होनना मिथिखायो दा बेखायनो जोंहा मोननै चान्सआ बेनो जे जायफ्रा एसटि स' नोंथांमोननि बैसोआ आनरिजार्भआव गोरोबोब्ला अब्ला स' नोंथांमोना आनरिजार्भआवबो थांनो हायो दा हमना ला Gr.4 नि एग्जामा 150 ब्ला अके स' नोङो मोनदों हमना ला 140 अब्ला नोंनि मार्क्सआ हाइ लेभेल थांबाय नालाय अब्ला जोंहा आनरिजार्भआव थांनो हायो बेखायनो जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों एसटि ब्लाबो स' नोंथांमोना आनरिजार्भ केटेगरियावहाय स' नोंथांमोनाहाय थांनो हायो साख्रिखौ मोननाय जायो दा हमना ला एसटि पस्टआव 10ल' दंमोन दा 10आव एभारेज सोलिबाय हमना ला 150आव 130 सोलिबाय अब्ला जायफ्रा बेखिनि 130नि गेजेराव खाथि खाला दङ अब्ला नोंथांमोना हमना ला स' नोंथांमोना एसटिआव थांबाय बेनिफ्राय 130नि बारा मोननाय दङब्ला स' नोंथांमोना थांगोन बेनो जाबाय आनरिजार्भआव हमना ला आनरिजार्भआव एभारेज थांदों 140 अके हमना ला जास्ट एग्जाम्पल अब्ला एसटि मानसिब्लाबो जों आनरिजार्भआव थांनो हायो दा बेबादिनो आरो लोगोफोर आं बेखौनो क्लियार खालामनाय नोंथांमोननो भिडिअ खालामदों गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे कास्ट वाइसआव सिलेक्शन खालामगोन नामा होननानै खालामो कास्ट वाइसआव सिलेक्शन खालामो बेखायनो काट अफआ गुबुन गुबुन थाङो एसटिआ थाङो हमना ला 150 जास्ट एग्जाम्पल बेनिफ्राय एससिआ थांबाय 145 बेनिफ्राय आनरिजार्भआव थांबाय 156 बेबादि रोखोमै जास्ट एग्जाम्पल बेबादि थाङो आरो दा जिंगासिनांगौ गैया नोंथांमोननि कास्ट वाइसआव रिजार्भेसन दंखायो गुबुना फैनो हाया बाट एसटिपिआव दानिया गोबां माखासे टाइटेलखौ नुनो मोन्दों स' बिथांमोनाबो फैयो बा मोनो आरो दा जायखिजाया स' नोंथांमोननि लाकिसै जे जोंनि बांसिन मोनगोन बर'फ्रानो बांसिन मोनगोन बादि मोनदों एसटिपिआवहाय देन बेखायनो स' नोंथांमोना नेदो रिजाल्टखौ फाइनाल रिजाल्टखौहाय दा फाइनाल रिजाल्ट होनाय लोगो लोगो दंबावो जेरै नोंथांमोननि स्किल टेस्ट एबा अरेल टेस्ट थायो Gr.3आवबो थागोन Gr.4आवबो थागोन स' लोगोफोर Gr.4आवबो नोंथांमोनखौहाय अरेल टेस्ट लानाय जायो फाइनाल लिस्टआव थांनो थाखाय आरो Gr.3आवबो नोंथांमोनखौ अरेल टेस्ट एबा स्किल टेस्ट लानाय जायो आरो लास्टआव मोनसे ओभारअल मोनसे काट अफ ओंखारगोन आरो बे काट अफ लानानैसो एसटि वाइसआव एससि वाइसआव मोनसे फाइनाल लिस्टआ ओंखारगोन आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्सआव स' नोंथांमोनाहाय साख्रिया जाहैगोन दा बेनोमोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदाननि फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो बड' Gr.4 अफिशियेल इउटुब चेनेलाव